जोङो दा नैबे ब्रह्मपारा जे गोदानै फसंजानाय बे हस्पिटालखौ मोननानै जोङो जोबोदै गोजोननाय मोनदों। जोङो बेसेबा गोबावनिफ्राय जोङो खस्थ' दङमोन। बे खस्थ'खौ जोङो दिनै जोंनि मेगनाव मोजाङै मावफुंनानै होनानै जोंखौ जाहाथे मोजां बै गोदोनि जेरै जों बस्थायाव सरक गैयियाव बे लामा गैयियाव जों जेरै बस्थायाव थफ्ला बोननानै कारिगावसिम जों लांदोंमोन। कारिगावसिम लांनानै जोङो दा मटरजों लांनो गोनां जादोंमोन। बिराद खस्थ' मोनदोंमोन। जों बस्थायावसो रुजुननानै बा बाननानै लांनो गोनां जायोमोन। डेलिभारि बिराद खस्थ' जायोमोन। जों बेखायनो बेखौ मोननानै जों गोजोननाय मोनदों। जाहाथे मावनायाथ' जोङो गोबावनिफ्रायनो एसे खस्थ' लाबोबाय। मावनायनि थाखाय जों रायजो राजानि मदद लानानै जोङो 2017निफ्रायनो जों मावदों। दा बे मावनानै दा फैयै फैयै दा चिफ सारनि आखाइनि जों सिगां मावग्रोदोंमोन। मावनानै दा जों बेयाव माजिस्ट्रेट लिंहरनाय जादों। माजिस्ट्रेटखौ लिंहरनानै माजिस्ट्रेटनि दारा जोङो बे खना गफायाव जे जोंहा माखासे गोदान गोदान जेरै दायनाफोरखौ माबा खालामनानै गोबां दानथा सुथारा जायोमोन। दा बेखौ लानानै जोङो मेजिस्ट्रेटखौ लिंनानै जाहाथे बेफोरबायदि खोमसि फोथायनायनिफ्राय जोङो जाहाथे गोजानाव थानो हायो। जोङो जाहाथे मेडिकेलनि माबा मोनसे बेब'स्थाखौ मोननो हायो। होमबासो जों बे बिथुरिया ओनसोलाव माने मोजां रखम साननाय हनायफ्रा बे खोमसि फोथायनायनिफ्राय जों जानगार जागोन। बेखायनो जोंनो बेयाव तुरन्ते जोंनो मोनसे मेडिकेल खालामनांगौ होननानै माजिस्ट्रेटनि आखाइयै जोङो बे एप्लिकेसनखौ जोङो गारजेननाय जादोंमोन। 2016निफ्राय जोङो बे लेखाखौ गारनाय जादोंमोन। दा चिफ सारनिफ्राय जों माबानानै गासै माबाखौ जों मावबाय। आरो माखासे माबाफ्रा जोंना बे बुस्थुफ्रा एसे गेजेराव गाइड जादोंबाबो जोङो एसे केजा केजि जाबाय। केजा केजि जानानै जोङो दा बेखौ मोनफुंनाय जाबाय। आं बेखाय बिराद गोजोनदों। जाहाथे जोंनि जायफोर जोंनि गोजौआव MLA आरो EMफोर दङ बिसोर जोंनि गेजेराव फैनानै जोंनि बे मावफुंना होनायाव बिसोरो गोबां आखाइ दङ। आखाइ थानानै जोंनि बे फुरा खामानिखौ मावफुंजासिम दा खोन्थालांबाय। जोंबो हयथ' रायजोनि जानानै हेल्प खालामगोन बिसोरजों बे मावफुं आफादजों जोङो नांथाबफानानै जों मोजाङै मावफुंनानै लानो हानानै बे एरियाखौ जाहाथे जों मोजां खालामनो हायो। आं बेखौ माने आंनि गोसो अन्तरनिफ्राय बे सारमोनखौबो आंनि साबायखर बावनाय थाहैबाय। अननाय आरो मोजां ब्रह्मपाराजों लोगोसे बे ओनसोलनि बेसेबां गामिफोरा नैबे मेडिकेल सेन्टाराव हेफाजाब मोनदों? बेवहाय 30टा ना बेसेबांथाय 30टायानो खोमा 30टा गामि। औ 30टा। बे पपुलेसना गोसो गैला आं। पपुलेसनाबो दंखायोमोन बे डाटायाव। गोबां पपुलेसन दङ आरो जेनेबा 30 ना 35 बिदि गामि दङ आरो। दा आंनि बुंनो गोनाङा बेनोसै। माने जों जोबोदै मोजां मोनदों। बे एरियानि मानसिफ्रा बयबो खस्थ' खालामनानै बेसेबा गोबावनिफ्राय नेनानै दिनै 11 बोसोर आगान सुरबाय। 11 बोसोर आगान सुरनायाव जोंहा दा साक्सेस जों नुनो मोनबाय। फिथाइखौ मोनफुंनो हासिगोन आरोखि। हासिगोन। थेंक इउ। दे